फर्मुलाफोरखौ बोरैहाय गोसोआव लाखिनांगौ, बे सार्ट कपियाव आं आरोबाव दिन्थिदों, फिन आरोबाव दिन्थिदों। बे साइन, कस, टेन, साइननि उल्था कस, सेकेन्ड दिस, कसनि उल्था सेक, टेननि उल्था कट। बेजों P B P H H P. पिया मामोनथाय? पिया जोंहा दं उल्था खान्थि, बिया नांजाबा खान्थि आरो एइचआ लावा खान्थिमोन। जोङो सोंनाय बिदां 8.1नि बागै सावरायगोन। 8.1खौ सोंथियाव होनाय दङ, आखान्थिथाम ए बि सिआव, आखान्थिथाम ए बि सिआव बियाव खनाथि ए बि 24 सेन्टिमिटार, बि सि 7 सेन्टिमिटार दिहुन। जोंखौ दिहुननो होदो साइन ए, कस ए आरो 2 नाम्बाराव दिहुननो होदो साइन सि, कस सिआ मा जागोन होननानै। जों फार्स्टआव जों मावफुंथायखौ खालामनायनि सिगाङावनो जों आखान्थिथामखौ आखिना लानांगोन। आं आखान्थिथामखौ आखिदों, जेरावनोखि बिया खनाथि जानांगोन। खनाथि होनबाथाय जों माखौ बुजियो? जों खनाथि होनबाथाय 90 डिग्रि खना, बि खनाया 90 डिग्रि जानांगोन। बिनिफ्राय ए बिखौ होदों जोंनो 24 सेन्टिमिटार आरो बि सिखौ होदों 7 सेन्टिमिटार। बेखौ जों मावफुंनायनि सिगाङावनो बे आखान्थिथामखौ आखिनानै मानफोरखौ जों फज'ना लानांगौ। होमबा जोंहा मा गैया? जोंहा ए सिनि भेलु गैया। जों ए सिखौ दिहुनना लानांगोन, ए सिखौ दिहुनना लानांगोन। फार्स्टआव होनाय दं, लिरना ला। होनाय दं। जोंहा मा मा होदों? जोंहा ए बि होनाय दं। ए बि समान 24 सेन्टिमिटार, ए बि समान 24 सेन्टिमिटार। ओमफ्राय दङ जोंहा होनाय दङ बि सि, बि सि समान 7 सेन्टिमिटार। जों ए सिखौ दिहुनना लानांगोन। ए सिखौ दिहुननायनि मोनसे फर्मुला दङ। बे फर्मुलाया जाबाय ए सि स्कुवेर। लावखान्थिखौ जों बर्ग खालामनांगौ बा स्कुवेर खालामनांगौ। ओमफ्राय जि मोननै आखान्थि थालांबाय, बेखौबो बर्ग खालामनानै दाजाबनांगौ। ए बि स्कुवेर, ए सि स्कुवेर, बे लावखान्थिखौ जों बर्ग खालामबाय बा स्कुवेर खालामबाय। बेनि उनाव ए बि आखान्थिखौ जों बर्ग खालामनांगोन, बेजों दाजाबनांगोन आरो गुबुन मोनसे आखान्थि जि थालांदों बि सि, बेखौबो बर्ग खालामनांगोन बा स्कुवेर खालामनांगोन। जों स्कुवेर खालामबाय। बेनिब्ला जोंखौथ' ए सि स्कुवेर नाङा, जोंनो ए सि स्कुवेर नाङा, जोंनो मा नांगौ? ए सिल' नांगौ। जों ए सि दिहुनगोन। ए सि दिहुनबाथाय जोंहा रुट अभार जागोन, root over A B square plus B C square, B C square, A B square plus B C square. जों ए बिया जोंहा मा दङ? ए बिया दङ 24 centimetre, 24 square plus B सिया फर, बि सिया जोंहा 7 स्कुवेर। जों 24खौ स्कुवेर खालामनांगोन, माने 24 सानजाब 24 खालामनांगोन। जोङो 24 सानजाब 24, 24 सानजाब 24, 4 सानजाब 4 16, आखायाव थांबाय से। ओमफ्राय 4 सानजाब 2 8, बाय 8 दाजाब से 9। ओमफ्राय 2 दाजाब 4, 2 सानजाब 4, 2 सानजाब 4 8, 8, 2 सानजाब 2 4, 4। ओमफ्राय दाजाबदो, दाजाबबा जों मोनगोन 6, 6 7 5, 576, 576, 576 दाजाब 49। ओमफ्राय बेजों 49खौ दाजाब, 49 दाजाब। जों 49 दाजाब मा मोनगोन? 49 दाजाब 5, 5, ओमफ्राय 5 15 जाबाय, 10 आखायाव थांबाय से। ओमफ्राय 11, 12, से थांबाय, 5जों 6, 625, 625, 625, 625। 625खौ जों बर्ग रोदा दिहुनबा मा मोनगोन? जों 25 मोनगोन। माने 25 सानजाब 25 खालामबा 625। आक' बर्ग रोदा दिहुननांगौखाय जों 25 मोनगोन। 25 बेखौ लिरना ला। बेखौ लिरना ला। जों बेनि उनाव जों साइन ए, कस ए आरो साइन सि, कस सिखौ दिहुननांगोन। साइन ए, कस ए, कस ए ओमफ्राय साइन सि, कस सिखौ दिहुननांगोन। साइन ए, कस ए, साइन सि, कस सिखौ जों दिहुननांगोन। बेखौ लिरनाय जाबाय, आं फोरमायनोसै। बेनिफ्राय बेखौ बेसेबां मोनबाय जों? 25, 25 सेन्टिमिटार। 25 सेन्टिमिटारखौ जों एसिनि भेलु मानखौ मोनबाय 25 सेन्टिमिटार। बेखौ आं लिरना लाखिबाय। फार्स्टआव 1 नाम्बाराव जों मा दिहुननांगौ? साइन ए, साइन ए, साइन ए, साइननि फर्मुलाया मामोन? जों साइन ए पिखौ पि, साइन एनि पिया सायाव दङ पि आरो एइचआ गाहायाव दङ एइच। साइन ए, साइन ए। साइन ए खौ दिहुननो थांनाय ए खनानि P4 मामोन? बे जोंनि उल्था खान्थि आरो एइचआ नांजाब आखान्थिमोन। उल्था खान्थि, ए खनानि उल्था खान्थिया, बे ए खनानि उल्था खान्थिया जाबाय जोंहा बिसि। बिसि माने पि माने बिसि उल्था खान्थि। ओमफ्राय एइचआ लावा खान्थि। ओमफ्राय जों बिसिनि भेलुखौ बेसेबां मोनदों? जों बिसिनि भेलुखौ 7 centimeter, 7 centimeter, 7 centimeter। आरो एसिनि भेलुखौ जों मोनदों, एसिनि भेलुखौ 25 centimeter, 25 centimeter। Centimeter centimeter दानलांबाय, जोंहा थाबाय 7/25। माने साइन एनि माना जोंहा मोनबाय, साइन एनि मानखौ जों मोनबाय 7/25 centimeter। बिनि उनाव दिहुननांगोन जोङो कस एखौ जों दिहुननांगोन। कस ए फर्मुलाखौ बोरै जों गोसोआव लाखिनांगौ? बे चार्टखौ गोसोआव लाखिबानो जोंहा कस एनि खौ दिहुननो हागोन। कस ए फर्मुलाया b/h, b/h, b/h। सायाव थानायखौ सायाव लिरनांगौ, ओमफ्राय गाहायाव थानायखौ जों गाहायाव लिरनांगौ। कस ए बिया मा? ए खनानि नांजाब आखान्थि, माने ए खनाजों नांजाबनानै थानाय आखान्थिखौ जों नांजाब आखान्थि होनगोन। बेखौ AB, AB, AB। ओमफ्राय एइचआ जोंहा लाव आखान्थि, एइचआ लाव आखान्थि जायो। लाव आखान्थि बा हाइप'टेनास होनो इंलिसाव। बियो AC। ओमफ्राय जोंहा ए बिखौ 24 मोनबाय, 24, 25 centimeter, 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 centimeter दानलांगोन, जोंहा थागोन 24, 24/25 centimeter, 24/25। बेयो जोंनि साइन ए आरो कस एखौ दिहुनबाय। आरोबाव आं खेबसे बुजायनो नागिरदों। साइन ए फर्मुलाखौ जों साइन ए, साइन जों ए लिरदो। ओमफ्राय फर्मुला p/h, p/h माने पिया सायाव थानायखाय पिखौ सायाव लिरबाय, ओमफ्राय एइच गाहायाव थानायखाय गाहायाव लिरबाय। पिनि ओंथिया मामोन? पियामोन जोंहा उल्था खान्थि, माने ए खनानि उल्था खान्थि। ए खनानि उल्था फारसे थानाय खान्थिखौ उल्था खान्थि होनो। बियो बिसिया उल्था खान्थि जाबाय। आरो लावा खान्थि, लावसिना खान्थिखौ जों लावा खान्थि होनो। नैजि 25 centimeter AC। ओमफ्राय इकुवेल माने बिसिखौ बेसेबां मोनदोंमोन जों? बिसिखौ 7 सेन्टिमिटार। ओमफ्राय एसिखौ जों दिहुनना लादोंमोन, 25 सेन्टिमिटार मोनदोंमोन। ओमफ्राय सेन्टिमिटार सेन्टिमिटार दानलांबाय, जोंहा 7/25 जाबाय बेनो। ओमफ्राय कस एनियाबो cos A b/h and AB by AC by 24 centimeter, 25 centimeter। जों फज'बाय ए बि आरो एसिनि मानखौ। ओमफ्राय बेनिफ्राय 24/25 जों मोनबाय। बेनि उनाव फैबाय जोंहा साइन 2 नम्बर। 2 नम्बराव जोंहा 2 नम्बराव साइन सि आरो कस सिखौ दिहुननांगोन। सेम फर्मुलाया सेम थागोन, अनलि खनायाल' थागोन सि। ओमफ्राय सि खनानि थाखाय, बे सि खनानि थाखाय सि खनानि उल्था खान्थि बि ए बियाव उल्था आखान्थि जागोन ए बि। आरो एइच लाव खान्थिया लाव खान्थियानो थागोन AC, AC, AC। ओमफ्राय ए बिखौ जों मा मोनदोंमोन? ए बिखौ होदोंमोन जोङो 24 centimeter, 24, 24 centimeter, 24 centimeter। आरो ए सिखौ होदोंमोन जोङो 25 सेन्टिमिटार मोनदोंमोन जों, 25 centimeter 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 दानलांबाय, जोंहा थाबाय 24/25, 24/25। माने जों साइन सिनि भेलुखौ मोनबाय 24/25। ओमफ्राय कस सिखौ सेम मेथड। बि माने सि खनानि नांजाबनानै थानाय आखान्थि, नांजाब आखान्थि। बि माने नांजाब आखान्थिमोन जोंहा BC 7 7 BC। जों बिसि लिरनोसै फार्स्टआव बिसि। बेनिफ्राय जोंहा लिरनांगोन लावखान्थि, एइच माने लावखान्थि, AC, AC, AC। BC, बिसिखौ जों बेसेबां मोनदों? बिसिखौ जोंहा होनाय दङ 7 7 सेन्टिमिटार आरो एसिया 25 centimeter। सेन्टिमिटार सेन्टिमिटार दानलांबाय बियो 25, 25 माने 7/25। जों साइन सि फर्मुलाखौ फिन आं बुंफिनदों, B by P by H, P by H। पिया उल्था खान्थि आरो ए सिया लावा खान्थि। ओमफ्राय ए बि आरो ए सिखौ जों मानफोरखौ फज'बाय। फज'नायनि उनाव सेन्टिमिटार सेन्टिमिटार दानलांबाय, जोंहा 24/25, 25 थाबाय। बेनि उनाव cos C, B by H sending and BC by AC, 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 BC या 7 centimeter, 25 centimeter by centimeter centimeter दानलांबाय, जोंहा 7/25 थाबाय। जोङो cos sin C 24/25 आरो cos C 7/25 जों मोनबाय।